इउपिपिएल सरकार दानायनि समाव जायफोरा गोदानै इउपिपिएलनि मेम्बारफोर बा न'खरनि बिजिफोर बिथांमोनखौ ग्रुप दाब्रब होनानै जायफोरा गोदान ग्रुप बानायदों बिथांमोनासो बे 75,000नि आधा 25,000खौ मोननो हादों बिसोरबो फुरा मोननो हायाखै बे 5 बोसोराव आरो समानै अननाय जागोन होनना बुंदोंमोन बे समावथ' मोननो हादों नामा बिथांमोना बेबायदि समानै अनगोन होनना बुंदोंमोन नाथाय खोथाजोंल'सो बुंदों खिन्थु बिसोर आखाइजों खामानिखौ मावाखै खारन बिथांमोना दिनै जाथि धर्मखौ लानानैसो एसे माने इलेक्सननि बारहावाखौ सोरजिनायखौ जों नुनो मोन्दों आरो नाथाय बिपिएफ दिलखौ बुंदोंमोन जे बिथांमोना मुस्रि कम्बलनि राजनितिक बिथांमोननिया मा राजनितिकमोन मा बुङो बे दा जोंनि बिपिएफआहाय गोदो कम्बल खुन्दुं बेफोरबायदिनो राजनितिक होननानै बुंदोंमोन बिथांमोना नङा होमबा बे समाव बिथांमोना 5 बोसोर सरकार दानायाव बिथांमोना सोरनो मा रानना होनो हाखो जोबथारनाय 5 बोसोर जोबथारबाय सरकार जोबनायनि उनावसो नै दाख्लैबावसो कम्बल आरो मुस्रि साथा बेखौ मानसि नायै मानसि राननानै होनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिपिएफ दिलखौ मानो मोजां मोननानै गोबां बुरजा भटआव देरहा होबाय मा बुंदों बेलायाव दा बे समाव आं बेखौनो बुंगोन जे इउपिपिएल सरकारा जुदि मोजां मेगनजों नायदोंमोनब्ला गासैबो बुंनाय बाथ्राफोरखौ जुदि बिथांमोना मावफुंदोंमोनब्ला जोंनो बिपिएफ सरकारखौ जों नाङामोन बिथांमोनहा बेफोर गासैबो बुंनाय बाथ्राफोरखौ मावफुंनो हायिलाय जों गासैबो बिनिखायनो उननि बाथ्राफोरखौ नायनानै जोंनि फारसेनिफ्राय हानिफ्राय बायदि गथ' गथायनि साख्रि बाख्रिनि थाखाय जोंनो मोनसे मोजां सरकार नांगौ होननानै जोङो दिनै रिहन दैमारि सारखौ जों भैरबकुन्द समस्थियाव जोङो देरहाहोदों आरो बेखौ जोङो अरायबो बरायगोन होननानै जों सानो सासे महिला जानोमोन मा बुङो बे बेलायाव नंगौ थांनाय बिसोरो इउपिपिएलनि समावहा बिथांमोना खम भट मोनदोंमोन बिथांमोना मोननै दोलोजों लोगो नांनानैसो मोनसे सरकारखौ दानो हादोंमोन बेवहाय जोंहा बिपिएफआ 17था आखन मोननो हाखादोंमोन जोङो गोसो जायोबा पार्सनेलि जेनेबा हारसिं सरकार दानो थाङोब्ला जोंहा बिपिएफआनो सरकार दानो हाखागौमोन नाथाय बिथांमोना जोंखौ दोनखुमानानै बिथांमोना माने बिजेपि आरो इउपिपिएलजों लोगो जानानै जोंनि बे बिटिसि एरियाखौ माबायदि गाग्लोबनानै दोननो हागोन बेखौ नायनानै बिथांमोना बिजेपि आरो इउपिपिएलजों लोगो नांनानै सरकार दादोंमोन माबाफोर खहा जागौमोन नामा नोंथांमोननि गेजेराव जागौमोन खारन बिथांमोना जिबायदि जोंनि बे बिटिसियावहाय धोरोम आरो जाथि बेफोरखौ नायनानै माने गोबां जायगायाव माने बिसोरो सोरखौबा हा एरखुनाय सोरबा न' एरखुनाय बेबायदि खालामबाय थादोंमोन जों बिपिएफ सरकारा जुदि जेननानै बा एसेल' आखन मोननानै जुदि बिजेपिजों दायोमोनब्ला जोङो बिजेपिनि सिङावनो थानानै जोङो बे खामानिखौ मावनो गोनां जागौमोन एबेसनखौ खालामनो गोनां जागौमोन दा बेवहाय जोंनि बिपिएफआ गावनो हारसिंनो सक्ति लानानैहा बे 30था आखनखौ मोननो हानानै जोङो बिथाङा गोबां बेबायदि हेमतखौ लानानै दिनै जुजिनानै बे सरकारखौ दानो थांगासिनो दङ आरो बे सरकारा जोंनि रायजो राजाखौ जुदि मोजाङै नायलांबाय थायोब्ला आरोबाव 5टा बोसोर नङा 20टा बोसोर बे बिपिएफआ सलायगोन सरकारखौ आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय